खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिना हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव गोजौ फरायसालियाव कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै 18 मे बर' बिजों सान हाबाफारि फालिदों। थांनाय इं 1963 मायथाइनि 18 मे अक्ट'आव बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव गिबियै थिसननाय जादोंमोन। दिनैनि सानाव बर' बिजोङा थाखो 12 सिम सहैनो हाबाय आरो बर' रावा संबिजिरनि 8थि शेड्युलाव जायगा मोनबाय आरो आसामनि लोगो सरखारि आरो रावनि गनायथिखौबो मोननो हाबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, मिरु एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारी, दतमा बड'फा UN ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मोसाहारि, कक्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि सोमदोन औवारी, कक्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारी, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। थारैनो दिनैनि बे 18 मे अक्ट'आ जोंनि जारिमिनारि सान। मानो होननानै बुंब्ला जोङो जि रावखौ गावनि बिमानि रावखौ जुग जुग फरायबोदोंमोन, रायलायबोदोंमोन, बेजोंनो जों जिउ खांबोदोंमोन, मेथाइ खनबोदोंमोन, रंजाबोदोंमोन, बेखौनो जोङो जोंनि फरायसालिफ्राव जोङो एकाडेमिक महरै सोलोङारि महरै जों बेखौ फरायनो मोनामोन। नाथाय 1963 मायथाइनि 18 मेआव क'क्राझार जे माल्टिपार्पास हाई स्कुलनि फोथाराव आसामनि बै समनि गाहाय गिबि मन्थ्रि बिथाङा फैनानै बर' रावखौ बिजों महरै गनायनानै लानायाव बे दिननिफ्रायनो जोङो लासै लासै दावगाबोनो हादों आरो दाबसे जायगानिफ्राय आरो दाबसे जायगायाव जोङो फेहेरनानै दुलाराय आसामाव जोङो जोंनि बिमानि राव बर'खौ गथ'फोरनो जोङो फरायसालियाव फोरोंनायनि खाबुखौ मोनबोदों। बेनो जोंनि लामा गेवनाय बादि। बिनिफ्रायसो जोङो देरदेखोन जानानै गोजौ थाखोआव फैनाय दिनै जेरैबो बिथिङाव जों गनायजानाय जानानै फैबाय। बेनिखायनो बेखौ जोङो जारिमिनारि साननानै जों गनायनानै लायो। दिनैनि बे गोथार सानाव बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नोंथाङा दुलाराय बर' रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? थांनानै थानाया गावनिसो। दा बेनिखायनो जोङो बयबो सांग्रां जानांगौ। मानो होनना बुङोब्ला दानि समाव आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनिबो मोनसे जुग सफैबाय। दा बेयाव मानसिफ्रा हयथ' साननो हागौ जे जोंनि रावा बेसिम जोङो दावगाहैनो हाला। नाथाय बेबादि नङा। बर' रावाबो मोनसे साइन्टिफिक लेंगुवेज हिसाबै गनायजानाय, जेरै लिंगुइस्टिक माबायावबो फिल्डआवबो गनायजानाय, जेरैबो ट्रेन्सलेसन वार्क खालामनो हानाय बेबायदि स्टेजाव सफैबाय। बे हिसाबै जोंहा फासयनायनि जेबो ओंथि गैला। बयबो मिथिजोब्बाय जे बर' रावा दावगाबाय। बे हिसाबै बे बाथ्राखौ साननानै जों गावनो गाव दुगाखांनानैबाबो जोंनि रावा बुहुमनि गेजेराव मोनसे देरगाफुनाय मोनसे राव होननानै साननानै लानांगोन। साबसिननिफ्राय हामसिन, रासिननिफ्राय रासिन जों खामानि मावनानै जोङो बुहुमनि बिखायाव जोंखौ फसंना लानाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर मेसेज जानांगौ। दा बे सोमोन्दै दाबो थिग मथे जोंहा आल'सना सावरायनाय जायाखै। बेखौ आफादफ्राबो आरो जोंनि जे बिटिआर सरकार
बिथांमोनहाबो दा बे बाथ्राखौ थिग मोजाङै मिथिनो मोनाखै होननानै बुंदों। बे अर्डारा बिथांमोनाव फैयाखै होनना बुंदों। आं दहायसो फुङाव जोंनि बिटिआरनि चिफखौ लोगो हमदों आरो बिथाङा बुंदों जे आङो बे सोमोन्दै बारा आंनाव अर्डारा फैयाखै होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो आं बे अर्डारखौ बिहरनानै बिथांनो होदों। दा जों बेखौ गोथौयै रायज्लायगोन। मानो होनबा बिथांमोननि बुंबानो जानाया जोंनि साननाय हनाय जोंनि लुबैनायजोंबो बेफोरबायदि बाथ्रा गोरोबनांगोन। बेबादि होननानै जोङो दावराव दावसि खालामनो हाया। जों बेखौ नायग्रोगोन एक्सुवेलि बे जिनिसा मा जामारदों बेखौ जोङो लासैनो बिजिरनानै नायनानै जोङो बेनि सिद्धान्तखौ जों उनाव होगोन। दुलाराय आसामावनो दिनै बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो गुबुन गुबुन आफाद एबा गौथुमनि बानजायनायाव दिनै बर' बिजों सान बे सानखौ फालिदों। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आङो बर' बिजों साननि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो बावहरग्रोदों। आरो जाय बिथांमोना बर' बिजों फसंनो थाखाय बै समाव हाबा मावबोदोंमोन बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर जायफ्रा रुंसारि जालांबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय साफ्रोमनोबो आंनि खर' गंग्लायनानै बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं गिबियावनो बावहरग्रोदों। दिनै 1963 मायथाइनि दिनैनि सानाव बर' बिजोङा गायसनजाजेनदोंमोन आरो बे समनिफ्राय गोबां खैदां खैफोदजों फैनांदोंब्लाबो दिनै बर' बिजोङा 12 थाखोसिम दिनै मिडियाम अफ इन्सट्राक्सन महरै आसाम सरकारजों गनायथि होजाबाय आरो दायो 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो थाखाय खाबु मोनबाय। बिनि अनगायैबो जोंहा दिनै आसामाव थानाय गोबां इउनिभारसिटियाव दिनै बर' आयदानि MA खालामनो मोननायनि खाबु दिनै दङ। दिनै बर' रावजों दिनै UPSC आनजादाव लिरनो मोननायनि दिनै खाबु दङ आरो बेबायदि गोबांथार खाबुफ्रा दिनै जानानै फैदों। पार्लामेन्टआव बर' रावजों बाथ्रा बुंनो हानायनि दिनै खाबु जाफैबाय। आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों बाथ्रा बुंनो हानायनि खाबु जाफैबाय। दा बेबायदि खाबुखौ बै समावनो जुदि जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि नाजायामोनब्ला दिनैनि बे थाखोसिम मोनफैनाय नङामोन। बेनिखायनो गासैबो सिगांनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो बे दिनैनि बे समाव आङो रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम बावहरदों। बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। जोङो गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा जे बे बिजोंखौ मोनदोंमोन बे बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लानांगौ होननानै आं सानो। जों नुनो मोनो जोंनि बिटिआर बायदियाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फोरोंगिरिनि आंखालखौ गोबां फरायसालिफोरा थैलांनायखौ नुनो मोनो। आसाम नाङैनो फोरोंगिरिनि जिथु फोरोंगिरि थिसननाय बे थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया गोहैलो जानायनि थाखाय गोबां थासारिजों जोंनि फरायसालिफ्रा मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो बांसिनै जोंनि बर' ओनसोलफ्राव जिहेतु स्कुल गायसननाया गोबावैसो जादों एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 6 बोसोर सोमावसारनायनि उननिफ्रायसो जोंनि बर' ओनसोलफ्राव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि गौथुमफ्रा स्कुल गायसनै लानायनि जाउनाव गोबां फरायसालिफ्रा दासिमबो सरकारि जायाखै भेन्सार महरै दङ। जायनि थाखाय बिटिआर जि एकर्ड बे बिटिआर एकर्डआव सरकारा पारमिसन होनाय गंफ्रोमबो जि स्कुलफोर दङ भेन्सार महरै बेखौ जेबो कन्डिसन गैयाजासे बेखौ सरकारा गनायनानै लानांगौ होननानै मोनसे क्लज बेयाव दोननाय जादोंमोन। दा बे आयदाफोरखौ लानानै सावरायबाय थानाय जादों सरकारजों जाहाथे थाबैनो सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामो। कलेजखौ लाग्रोदों 10टा कलेज लाग्रोदों बिनि उनाव स्कुल लानायनि बाथ्रा दङ। दा बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआर सरकार आरो सिगनेटरि आफाद गाहायै एबसुनि दैदेननायाव बे सावरायनायफ्रा जागासिनो दङ। जोङो मिजिंथियो जे बे थाबैनो जानानै फैगोन आरो फोरोंगिरि जे आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखाय गाहायै
बर' मिडियामनि जे जेंना बे जेंनाफोरखौ लानानै सावरायबाय थादों बिटिसि ओनसोलाव नैबे दानावनो जानो हागौ फोरोंगिरि थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जागोन मानोना इन्टारभिउ जालांखांजोब्बाय गासिबो रिजाल्टल' होनो बाखिसै जोङो आसा खालामदों खुब खम समनि गेजेरावनो बिथांमोना रिजाल्ट होगोन एपइन्टमेन्ट होनाय हाबाफारिखौ लागोन अब्लाना गासिबो स्कुलाव 100% नङाबाबो 80-90% जे फोरोंगिरिनि जे आंखाल बे आंखाला सुस्रांजागोन होननानै जोङो मिजिंथिदों खुलुमबाय बयनिसिमबो दिनै 18 मे बर' थुनलाइनि मोनसे बा बर' हारिनि मोनसे गोसोआव लाथाव सान 1963 मायथाइनि नैबे सानखालिनो जोंनि बर' रावखौ जोङो फरायसालियाव फरायनायनि मोनसे खाबु मोनदों दा बै समनिफ्रायनो जोङो बे गोथार सान जारिमिनारि सान बर'फोरनि बेखौ जोङो अरायबो फालिबोबाय थादों बोसोरफ्रोमबो दा दिनैबो जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद जुथायै नैबे कारिगावनि गोजौ फरायसालि बेवहाय जोङो बेखौ फालिनो लादों खोब गाजा गोमजायै जोङो फालिदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारि आरो 30 नं क'क्राझार समस्तिनि MLA बिथांमोनखौ आलासि महरै जोङो लाबोदों दा हाबाफारिया मोजाङैनो मोजां जागासिनो दङ मिजिंथिदों नैबे जोंनि जे फालिनाय बे फालिनाया सारा आसामाव सारा बुहुमावनो मोनसे बर' बिजोंनि जांख्रिथाय बर' बिजोंनि मोनसे जोङो अराय गोसोआव लाथाव बेखौ दिन्थिनो हागोन आरो दिनैहाय जोङो बे फालिनायजों लोगोसेनो जों बुंनो सानो जे बर' हारिया बर' रावखौ बेबादि सोलोंथाइनि बिजों महरै मोनामोनब्ला जोंनि बर' हारिया दावगानो हानाय नङामोन जों बयबो मिथिगौ बे बिजोंखौ मोननाय लोगो लोगोनो जोंनि हारिया गोबां बिथिङाव दावगानो हादों शिक्षानिफ्राय लानानै समाज रांखान्थि राजखान्थि जेरैथिंबो दावगानो हादों आरो जोंनि बर' रावा भारत सरकारनि संबिजितनि 8थि हाबाफारियाव थिसनजादों आरो बेजों लोगोसेयैनो बे रावा आसामनि मोनसे लोगो सरकारि राव हिसाबै थिसनजादों दा बेयो मोनसे गोग्गाथाव जोंनि बर' रावा दिनैहाय आसाम भारत आरो सारा मुलुगनाङैनो गोसारबाय जोङो दावगाबाय होननो हायो आरो बे रावजोंनो फरायनानै जोंहा गोबां जोंनि लाइमोनफ्रा गोबां माने सोलोंथाइ लानो हाबाय साख्रि बाख्रि लानो हाबाय डिग्री लानो हाबाय डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट ओंखारनो हाबाय दा बेनि थाखाय जोङो बे रावखौ जोंनो बिजों महरै थिसननानै होनायाव जोंखौ मदद होनायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ गोबां साबायखर होयो बिथांमोननि जे जोंखौ अनसुंथाइ होनाय बेहाय जोङो अराय माने ऋणी जानानै जोङो थाबाय थागोन नाथायबा जोङो दासिम मोनदांगासिनो दङ जोंनि बर' साहित्य सभानिफ्राय बा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा दिनैहाय जोंनि रावा इसेबां दावगादोंब्लाबो मुलुग दरबाराव बियो मिथिजादोंब्लाबो जोंनि आसाम सरकारा माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जुदिअबा होदोंब्लाबो दिनैहाय बे रावखौ बिमा बाथुलनि मेगनजों जों नायनायखौ सम सम मोननो हायो जेरैहाय जोङो थांनाय बोसोरनि सिगां बर' भाषा एबा असमिया भाषा बेखौ गारनानै सोलोंथाइनि बिजोङाव थाखो 6निफ्राय माने इंलिश मिडियामनि बिजाब बेखौ थिसननो लानाय जों बेखौ नुनो मोनदों गोबां बिथांमोनखौ खावलायनानै बा जोङो बिथांमोननि हेंथायै बाथ्रा बुंनानैसो जोङो जोंनि रावजों लोगोसे माने इंराजि रावजोंबो बाइलिंगुवेज हिसाबै जोङो फरा बिजाबखौ दिहुनहोनो हादों आरो बेनि बादैबो जों नुनो मोनो सरकारनि माने
थिसनथाइफोर साख्रिनि थिसनथाइफोर बेफोरावबो इन्टारभिउफ्राव असमियाजों लोगोसेनो बर' बिजों जुदि थाफानांगौमोनब्लाबो बा इंलिसनि सोंथि सोंनांगौमोनब्लाबो सोंथि बिलाइफ्राव बा इन्टारभिउफ्राव भिभा भस लानायफ्राव बहाय असमियाजों सोंनायखौ जों नुनो मोनदों। आरो नैबे उकिलनिफ्राय जे जोङो मोनसे प्रमोशननि जुडिशियेल बाथ्रायाव प्रमोशननि जोङो फरिखा होनांगौ बेफ्रावबो जोङो बर' भाषाखौ जोङो थिसननो हायाखै आरो असमिया भाषासो लिरनांगौ जायो। नंखायनो बिनि थाखाय जोङो बर'खौबो मोनसे आयदा हिसाबै थिसननांगौनि जोङो दाबि खालामदों। आरो माने लकसभाफोरनि जे बाहायथाय राव बेफ्रावबो जोङो जोंनिखौ थिसननांगौ बेबादि जोङो साहित्य सभानिफ्राय जोंहा दाबिनाय दङ। आरो लोगोसे सरकारि साख्रिफ्राव बे सोंथिफ्राव जाहाथे बर' रावखौबो आयदा हिसाबै लाफानाय जायो बिनि गोबां जोङो जुजिनानैबाबो थिसनहोनायनि जोङो नाजागासिनो दं। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा माने थांनाय 14 एप्रिल खालि माने 2025 बहाय आसाम सरकारा मोनसे जारि खालामदों अर्डार्स अफिसियेल अर्डार्स बेयो जाहैबाय आसामाव सरकारि राव हिसाबै सरकारनि जेसेबांनाखि हाबाफारिफोर दङ बहाय असमियाजों लोगोसे गासैखौबो माने फोसावनाय जागोन। आरो लोगोसेनो बिटिएडि एरियायावहाय इंलिसजों लोगोसे बर' आरो असमिया बेखौ थिसननाय जागोन गनायथि होनाय जागोन। बराक भेलियावबो जेनेबा बहाय बांला राव रायलायग्रा सुबुङा गोबां दं हिसाबै बांलाखौबो असमिया रावजों लोगोसे इंलिस रावजों लोगोसे थिसनफानाय जागोन बे बाथ्राखौ लिरनाय दङ। नाथायबा जोंनि मोनदांथियाव जोङो बिटिएडि एरियायावल' जुदि जोंनि रावखौ बाहायनाय जायोब्ला जों जे एस'सियेट माने लेंगुवेज मोनबाय स्टेट लेंगुवेज मोनबाय बेखौ आसाम सरकारा बाहायनाय जानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिटिएडियावल' जोंनि बर' रावा गैया। आरो जे मोनथायखौ होदों जे जेराव जेराव बर'फोर दङ बर' गामिफोर दङ बहायनो जोङो सोलोंथाइनि बिजों महरै जोङो सोलोंनो मोनगोन। बिटिएडि एरियानि बादैबो जेरै बिकेडब्लिउसि गलाघाट बा कार्बि आंलं गवालपारा बेफोरावबो गोबां बर'फोर दङ। हरैहाय सानजाहा दङ सानजारि नोगोर बिथिङै। दा जोंनि बिटिएडि एरियायावल' जुदि बर' भाषाखौ माने इंलिसजों लोगोसे बाहायनाय जायोब्ला बिथांमोनहा माने बर' भाषाखौ 8 सिडुलाव मोननानै बाहायनांगौ बेनिफ्राय जोङो बे मोनथायखौ मोननाय नङा। जोंनो बे मोनथायखौ खर्ग खालामनानै होबाय बे अर्डार मथे आसाम सरकारा। बिनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ खावलायो जाहाथे माने सरकारि जे राव हिसाबै लोगो राव हिसाबै सरकारनि जेसेबांनाखि अर्डारफोर दङ अफिसियेल अर्डारफोरनि जेनाखि पेपार्स बिलाइफोर बहाय जाहाथे माने आसाम नाङैनो जाहाथे असमियाजों लोगोसे इंलिसजों लोगोसे बर'खौबो माने बहाय गनायथि होफायो जों बिनि थाखाय दाबि खालामो। आरो बेखौ जुदि बे अर्डारखौ जुदि एसे सोलायनानै जुदि जोंनि गनायथावथाव जायाब्ला जोङो उफाय गैया। बर' थुनलाइ आफादा जोङो बिथांमोननि जे पास खालामनाय बे अर्डार बिनि सायाव जोङो एसे गोख्रों हेंथा होनो गोनां जागोन। मिजिं थिदों सरकारा बे अर्डारनि सायाव एसे नायफिनगोन आरो जोंनि जे दाबि बेखौ गनायनानै लागोन। दिनैनि बे 18 मे बर' बिजों सान फालिनाय बेजों लोगोसेयैनो बे बाथ्राखौ जोङो सरकारनि
खोमायाव सुनो जोङो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आजि